Congratulations नोंथांमोन जाय बिथांमोनहा दिनैहाय नेनानै दंमोन फेसबुक ग्रुपनि एडमिन जानो थाखाय जाय बिथांमोनहा कम्पिटिसनाव बाहागो लादोंमोन नङा होमबा दा बे बिथांमोनखौ आं दिनै सेलेक्ट खालामनाय जासिगोन मानोना आङो सम होनाय बायदि सेलेक्ट खालामनो हानाय जायाखिसै बेनि थाखाय आङो गिबियावनो नोंथांमोननि सिगाङावहाय निमाहा बिनाय थाबाय मानोना आं सम होनो हायाखै दा दिनै आङो जेरै क्राइटेरिया होदों बे क्राइटेरियाखौ जाय बिथांमोनहा कमप्लिट खालामबाय बा कमप्लिट खालामनो हाबाय बिथांमोनखौनो सेलेक्ट खालामनाय जागोन आङो बुंखादोंमोन नङा होमबा साथाम सुबुंखौ ग्रुप एडमिन खालामगोन होननानै खेबसेयैनो मोनसे ग्रुपनि दा बे बिथांमोननि क्राइटेरिया बेनो जादोंमोन कमेन्ट खालामनांगौमोन नङा होमबा एडमिन बेनिफ्राय लाइक एन्ड शेयार खालामनांगौ आरो बेनिफ्राय बेनि जे कमेन्ट खालामनाय एडमिन कमेन्ट खालामनायाव बेवहाय गोबांसिन लाइक मोननाय जानांगोन होननानै आङो बुंदोंमोन नङा होमबा दा दिनै समा जानानै फैबाय नोंथांमोन लेटब्लाबो नोंथांमोनहा दुखु मोननो नाङा लेट जाबाय गोबाव खालामबाय होननानै दा आङो दिनै सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनोसै फैदो बिदिब्ला आङो स्क्रिन रेकर्डिं अन खालामनानै फारियै जयै नायलांसै नङा होमबा जाय बिथांमोनहा लाइक गोबांसिन मोनदों बे बिथांमोनखौनो डाइरेक्टलि सेलेक्ट खालामनानै दिनैनिफ्राय ग्रुप एडमिन खालामनानै होनाय जासिगोन नोंथांमोन दे फैदो बिदिब्ला मबाइल स्क्रिनाव दा आङो स्क्रिन रेकर्डिं अन खालामबाय दे नोंथांमोन बिनिफ्राय प्रफाइलाव क्लिक खालामना होनसै बिनिफ्राय कन्टेन्टखौ थाबैनो सेलेक्ट खालामदिनि नङा होमबा नै बिसोर भाइराल जाला जोबनायसैलै नोंथांमोन नै बिसोरो नारखोलांसै आङो कन्टेन्टआ बबेमोन भिडिअआ नङा होमबा नैबेनो नोंथांमोन फेसबुक ग्रुप फ्रि अफार्स सोरनो नांगौ होननायमोन नङा होमबा टाइटेल्सआ भिडिअनिया दा बेहायनो जों कमेन्टखौ थांनानै नायगोन नङा होमबा सोरना गोबांसिन रिएक्सन मोनदों दा नैबेहाय 1.7K लाइक दं बे भिडिअआव 226 कमेन्ट बेनिफ्राय शेयारा जाहैबाय 66 बेनिफ्राय 28.6K भिउस नङा होमबा दा थाबैनो आङो कमेन्टआव क्लिक खालामसै नायदिनि कमेन्टआ सोरना बांसिन नङा होमबा दानिया जोङो गासैबो कमेन्टखौ अपेन खालामनोसै नङा होमबा नैबेहाय क्लिक खालामनानै अल कमेन्टआव आं सेलेक्ट खालामबाय नै रायजोफोर नोंथांमोनहा नंखाय साननो हागौ नै अल कमेन्टआव सेलेक्ट खालामखाबाय अल कमेन्ट्सआव दानिया आं कमेन्ट पिन खालामदोंमोन नङा होमबा क्राइटेरियाखौ नोंथांमोनहा जाहाथे बुजियो होननानै क्राइटेरियाया जाहैबाय लाइक एन्ड शेयार कमेन्टआ एडमिन जानांगौमोन नङा होमबा नोंथांमोन दा जायफ्रा एडमिन कमेन्ट खालामनानै गोबांसिन रिएक्ट मोनदों बिथांमोनखौ जोङो दिनै सेलेक्ट खालामसै नङा होमबा फेसबुक ग्रुपनि एडमिन हिसाबै दा बिदिब्ला नारखोनानै नायलांसै गोजौ फारसे नैबेहाय सासे जे दैमारि बिथाङा आंनो स्टार हरदों थेंक इउ गोजोननाय थाबाय गोजौ फारसे नारखो दिनै दानिया नैबेहाय गिबियावनो ग्रुप एडमिन लिरनाय नुजेनबाय नै रिंखां बिटिवाइ बिथांना रिएक्सना 6था मोननो हादों नोंथांमोनहा नायबानो जाबाय बेनिफ्राय राजु बसुमतारी बिबो एडमिन कमेन्ट खालामदोंमोन रिएक्सना मोनसेल' बिथांना बेनिफ्राय गुड आइ लाइक इट एडमिन अके बिथाङाबो एडमिन कमेन्ट खालामदोंमोन नाथाय रिएक्सन गैया बिथांना रिएक्ट मोनाखै बेनिफ्राय दावहारु औवारि बिथाङा मोनथामल' रिएक्ट मोननो हादों बिथाङा दानिया नैबे टाइम पास बिथाङा एडमिन आदा आंखौ प्लिज सापर्ट लोगोफोर बेबायदि कमेन्ट खालामदोंमोन दा बिथांना 17 रिएक्ट मोनदों नङा होमबा नोंथांमोनहा नुनो मोनबाय दा आं बेखौ स्क्रिनशट लानानै दोनसै नै स्क्रिनशट लाबाय बिनिफ्राय आरो नायलांबावदिनि सोरनाबा बिनिफ्राय गोबांसिनबो थानो हागौ नङा होमबा दा नैबेहाय महन्ता बार' नुनो मोनदों बिथांना मोननैल' बिनिफ्राय नैबेहाय आगस्टिन लाहारि बिथांनाबो मोननैल' बेनिफ्राय नैबेहाय मिजिं नार्जारि बिथांनाबो मोननैल' बेनिफ्राय नैबेहाय दंबावो रामजित बसुमतारी बिथाङा मोनसेल' रिएक्ट मोनदों आं हरनायसो दे नोंनाबो रिएक्सना नोंथां गोजौ फारसे नारखोलांदिनि बेनिफ्राय गोबांसिन दंगोना गैया बिथांमोननिफ्राय एम इन्टारेस्टिं दङ बिथांनाबो मोनसेल' रिएक्सन आं हरनायल' बेबो बिनिफ्राय नारखोबावदिनि नायलांगासिनो नायलांसै नङा होमबा नोंथांमोनहाबो एसे मोजाङै नायलांदो सोरनिबाफोर मुङा थालांदोंब्ला रिएक्सन बुरजा गोनाङा बेखौ कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनहा फोरमायहरबानो जाबाय आरो नोंथांमोनहा माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायनो दाबाव दे नोंथांमोन बेनिफ्राय भिडिअखौ लाइक एन्ड शेयार होदो उसुबिदा गैयाबा नङा होमबा दा नैफ्राय क्रिस्टियान बसुमतारी नङा होमबा बिथाङा
14टा रिएक्सन मोनदों एडमिन कमेन्ट खालामदों टप फाननो होदो ब्रा ब्र बेबायदि कमेन्ट खालामदों आरोखि आं बेखौबो स्क्रिनशट लानाय जासिगोन बिथांखौबो आं सेलेक्टआव लाफाबाय नोंथांमोन नैबेखौ दानिया नारखोबावदिनि नायलांबावदिनि सोरनाबा गोबांसिनबो थानो हागौ नङा होमबा बेनिफ्राय नै बेवहाय देरहासार बसुमतारी एडमिन ब्र ग्रेट जब बिथांना 29 रिएक्सन मोननो हादों बिथाङा बेखौबो आं स्क्रिनशट लाबाय बेनिफ्राय नायलांबावदिनि नैबेहाय दङ अजित दैमारी नाइस भिडिअ एडमिन बिदि खालामदों आं दा बेखौबो सेलेक्ट खालामनाय जासिगोन अजित दैमारीखौबो नोंथांमोन बेखौबो स्क्रिनशट लानाय जाबाय दै 15 बेना दासिमाव गासै साब्रैनि लाबाय नङा होमबा बेनिफ्राय गोजौ फारसे नायलांदिनि नारखोलांनानै एडमिन सोर एडमिन लिरदों सोर एडमिन कमेन्ट खालामदों नै बेहाय सासे दंबावो गेरेमसा नार्जारी ग्रुप एडमिन नाइस बिथांना रिएक्सना मोनथामल' मोनदों फंबाय नोंहा मोनथामल' मोननो हादों बेयो आंनि गामिनि नोंथांमोन सापर्ट खालामना हो बिथांखौबो मिलन बसुमतारी बिथाङा मोनसेल' आं हरनायसो नोंनाबो बेनिफ्राय नायलांजोबथारसै नङा होमबा थाबैनो माथो 5 मिनिट जाबाय नोंथांमोन मालाबानो बिजय W बासु बिथाङा रिएक्सन मोनाखै माहिन बसुमतारी बिथाङाबो रिएक्सन मोनाखै बेनिफ्राय नैफाय दंबावो मिथुन बसुमतारी बिथाङाबो रिएक्ट मोनाखै बेनिफ्राय बारहुंखा मुसाहारि बिथाङाबो रिएक्ट मोननाय जायाखै आरो नायलांबावनि सोरहाबा दं नामा नैफाय मा नाम जाखो माधुसुदन बरगयारी बिथाङाबो रिएक्ट मोनाखै प्रनाउन्सियेसना मिस्टेक जादोंबा निमाहा होबानो जाबाय बेनिफ्राय नायलांबावदिनि सोर दंबावो नङा होमबा गोबांसिन रिएक्ट मोननाय दा भिडिअआ गोलाव जाबायलै नोंथांमोन गाज्रि मोननो नांला दे आरो लेटबो खालामबाय आङो दा जाय बिथांमोनहा दिनै सेलेक्ट जागोन बिथांमोनखौ आङो एडमिन सोनायखौबो भिडिअ लाबोनानै नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन नोंथांमोनहा नुनो मोनगोन नैफ्राय प्लिज एडमिन मी लिरदोंमोन बिथांना रिएक्ट गैया हा नोंथाङाबो मोननाय नंलिया दा जोब्बाय नै माबाया कमेन्टआ दा आं जाय बिथांमोनखौ स्क्रिनशट लादों बिथांमोनहानो जाहैसिगोन बायदि आं नुबाय दा गैलिया नोंथांमोनहाबो चेक खालामनानै खनसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो जाबाय सोरनाबा थालांदोंबा दा आं बै जे स्क्रिनशट लादों आं बेखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो सोर सोरनिखौ आं लादोंमोन स्क्रिनशटआव फैबाय नोंथांमोन नायदो गोजाव स्क्रिनशट नुखादों नङा होमबा दानिया साब्रै बिथांमोनखौ आं स्क्रिनशट लादोंमोन नङा होमबा जायफोरना रिएक्सना बांसिन दा नोंथांमोनहा नायदो गिबियाव आं फार्स्ट लादोंमोन बेखौ क्लिक खालामबाय टाइम पास बिथाङा 17 मोनदों नङा होमबा बेनिफ्राय क्रिस्टियान बसुमतारी बिथाङा 14 मोनदों बेनिफ्राय देरहासार बसुमतारी बिथाङा 29 बेनिफ्राय अजित दैमारी बिथाङा 15 दा खोथा बायदियै नङा होमबा आं खोथा होनाय बायदि जोङो साथामखौल' सेलेक्ट खालामगोन नङा होमबा दा दिनै उइनारा बाहाय साब्रै जानानै दङमोन नङा होमबा साब्रैनि गेजेराव आं सासेखौ सेलेक्ट खालामनो हानाय नंला बेनिखायनो निमाहा बिनाय थाबाय नोंथांनिसिम नोंथांना 14 नोंथांनिफ्राय मोनसे बांसिन जानानै दं नैबे बिथांना 14 बिनिफ्राय नैबे बिथांना अजित दैमारीना 15 दा बिथां सानैनि गेजेरावहाय सासेखौ आङो बोखारनांसिगोन नङा होमबा 14खौ साथामल'खा गासै साब्रैनि गेजेराव साथाम सेलेक्ट जाबाय फार्स्टआवनो आङो सेलेक्ट खालामगोन नैबे बिथांना गोबांसिन हिसाबै बिनि मुंखौ लाग्रोगोन देरहासार बसुमतारी कंग्रेचुलेसन्स नोंथाङा सेथियाव फैबाय बेनिफ्राय नैथियाव दं टाइम पास बिथांना 17 बिनिफ्राय थामथियाव दङ अजित दैमारी नोंथांमोनखौ आङो ग्रुप एडमिन खालामनो थाखाय बा ग्रुप एडमिननि थाखाय नोंथांमोनखौ आं सेलेक्ट खालामबाय दा नोंथांमोनहा ग्रुपखौ मोजाङै मोजां सालायलांबानो जाबाय मोजां दैदेनलांबानो जाबाय दा जाय बिथांमोनहा सेलेक्ट जायाखै नोंथांमोनहा दुखु मोननो नाङा नेक्स्ट टाइम आं बेफोरबायदि माबा मोनसे लाबोबावगोन दा दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोन थेंक इउ सै